नोंखौ आंनि हांजोबजासिम मोजां मोनगोन। मिथिगौ ना अनजा, आं बरसाखौ बुंदोंमोन आंनिफ्राय गोजान जानो। नोंथ' मिथिखायोना बरसाखौ, बियो मालाबाबो जाखानायानो नङामोन। अनजा, नोंबोथ' मिथिखायोना बियो मानो बुजिया दा एसेबो। एमि, सोरबा मोजां मोननाया गोजान जानो होनबानो गोजान जानो हायो नामा? आरो नोंसोरथ' एफा मोजां मोनलायो। नोंनो सानना नायना, बियो नोंखौ बेसेबां मोजां मोनो, बियो नोंखौ माबोरै गारनो हानांगौ। आंबो बिखौ बिराद मोजां मोनो अनजा, आरो आं बिखौ दुखु होनो साना। थेंक इउ सार। हे, गासिबो मोजां जाजोबगोन। बरसा, प्लिज नों आंनि खाथियावनो थाबाय था। आंलाय बबाव थांनांगौ, आंथ' नोंनि खाथियावनो दंखायोना। बरसायालाय? Happy birthday! Welcome back to home. Welcome back, Akiman. Happy birthday. Nोंसोर बेयाव? Thank you so much. आयो, आंबो बेबायदि बयफ्रेन्ड मोननायमोनब्ला। रबने बना दी जोड़ी का। रावनिबो नजर दानांथों। आयो, बिराद मोजां सरप्राइज होदों नोंसोर आंनो बेहाय फैनानै। Thank you all of you. हे, मा बुङोथाय? जोंखि फैया जायो नालाय, गावनि लोगोनि खुसियाव कि जों फैया जायो ना लोगोफोर ना मा बुङो? होबाय नोंनो थार गोरबोजों आंनि अननायखौ। सानदोंमोन नामा आं नोंनिफ्राय गोजान जागोन? No, never. बुंखादोंमोन ना आङो नोंजों लाइफ टाइम थागोन होननानै। दाथ' ट्रास्ट खालामबायना आंखौ। Hey, I love you. I love you too. Borosa, this is my best birthday gift ever. Thank you. आंनि लाइफनि best birthday gift here. Hey, don't be emotional. Let's celebrate the birthday. ना मा बुङो? Birthday girl.